आरो बेखायनो फैबाय थानाय समाव सामाजिक भावे राजनीतिक भावे हाबा मावलांनो थाखाय थिरां खालामबाय आरो प्रधान लक्ष्यआ जागोन जे गहपुरसिम सिमा बारायनांगौ गामि थिसननांगौ 125th एमेन्डमेन्ट बिल पास खालामनांगौ स्कुल प्रभिन्सियलाइजेसन काउन्सिल आरो स्टेटनि गेजेरजों खालामनांगौ एनडिपिनि जेंना जेंसिखौ जिखिनि दंबावो रन्जन दैमारि मानगोनां बिथांमोनखौ दिहुननानै लाबोनाय बिथांजों दाख्लैबो सावरायदों आरो आद्रा थानाय जिखिनि खामानि दं बेखौ सुस्रांनांगौ उदालगुरि जिल्लायाव क'क्राझार जिल्लायाव जेरै जादों गुबुन गुबुन जिल्लायाव जेरै जादों मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल चिफ मिनिस्टारा दाबि खालामनाय बायदि जोंनि दाबिखौ मानिनानै बिथाङा गायसननो थाखाय 27 खोथा होदों उदालगुरि मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल बेखौ जों मावफुंनांगौ उदालगुरि कलेजखौ उदालगुरि इउनिभार्सिटियाव आपग्रेड खालामनांगौ इन्जिनियारिं कलेज उदालगुरियाव गायसनबाय बेखौ बेखेवनांगौ NIT ट्राइबेल इउनिभार्सिटिनि केम्पास बायदिसिना जिखिनि जोंनि मोननांगौ अधिकारफोर दङ बर'बो जों गोरोबथानि मोनफ्रोमबो बिथिंखौ 100% मावफुंनायजों लोगोसे समाज आरो हारि सिबिनायनि थाखाय रावखौबो धोरोम बासियालासे रावखौबो हारि बासियालासे राव बिथिङाव रावखौबो बासियालासे इकुवेलिटिनि आधाराव बयनिबो प्रटेक्शन आरो बयनिबो डेभेलपमेन्टनि थाखाय हाबा मावनायानो आंनि प्रधान लक्ष्य आं बेखिनिखौनो बुंबाय बे आबेगनि मुहुर्तआव बर' रायजो राजानिसिम आरो एबसुनि साफ्रोमबो मेंनो रोङै मावथिनिसिम आंनि गोथार सिबिनाय आरो खुलुमनायखौ फिन खेबसेबाव आं बावहरनाय